थांसा खै तुइ माखा जों बोरै रं समने थांसा दङ दा माखाय दिनै बोसारो दिनै फरायनानै दिनै रमान स्क्रिप्टनि बागै जों आन्दोलन खालामबाय दङ रमान स्क्रिप्टनि बागै आन्दोलन खालामनानै दिनै बोसारो थानाय मा बुजा खाथक जाखा आग जाखा जों गुमारो खायसे खा दङ दिनै बोसा बुजाबाय दंहा जों बोसाङो दाम फाया दंना दिनै गुमारो जतना थांसा जों मा रमान स्क्रिप्ट जों नांगौ आबाङै दिनै जोङो फालिनानै खायो थ थांसा तिकाय बोसारो दस थांसा तमोन नों डिमान्ड दिनै कोसि जागि आंके नरक बुसकांया प्रेबो बाहायसना दिनै बुसकाङो दिनै डिमान्ड दिनै कोसिया गागे बुसकाङो दाम आन्दोलन खालामनो जों साक्सेस न जों बरफ फायबाखौ तिग्राने जों बरफ जागलिया दिनै आरो फानो आसुका जों बोरै थांसा ओंखा अब जों पजिटिभ वान्सुगो जों दिनै मानथाय जों रिनानै नांनाय जों वान्सुगो मानथाय दिनासि नांनाय नियाखा आन्दोलन ते खतर टनिनाय खायो दिनै जेब्ला गाव लामा गुबुननिफ्राय थायमानि अरनो फार्स्ट साक्सेस बायना दाय बाद बाकी साक्सेस होनदो जों आबो नावैनो दंनाय नायाव या लाया दिनै यकनानै हायके दिनै फिउचार भारतनि फिउचारनो जों कोनो दिन कुमारो नाय आन्दोलन राहरगला गुबुन स्टेट बासनाय एरिया साबसिन आन्दोलन नाय yang cuma to belai bekha kamu haisi tangai beriro khate phaye kamini borok phaye tangai hake sen sini mante bai khanya sini khongana sini khogai da sini te basara mante nana nangisi omai jero sa bai chobai और माने स्क्रिप्ट अब ताबुन सिमिना और डिमांड या नाइमानी या अब आगेल सिमिना नाइकुल माने किने सिने स्क्रिप्ट ना ते सिने बासना ते एलाके थुनि तंखा सरकार दगे चालु नाय दं ताबुक सरकार सिमिया आपनि सिंका ओइस्ताबो सरकार चालु थांका आबरो बचिने बासना ते थंका और थंमाने कारण थुनि सिने बासना बागे स्क्रिप्ट बागे सिने कोमातो ओ बासा कमिसन ते कयबार कमिटि खायका कमिटि खेना जागा बेसिरभाग न दिनै रमान स्क्रिप्ट न नाय हनै रिपोर्ट जमा खालायखा ताबुक जरा आबनो स्क्रिप्ट चालु खानिने कोनो उदिक ना जायगा ताबनो सरकार बाहाय न उल्टा बांला न चालु खाने बायसे बड़ प्रसेस खायतो के जों सिनि दिबासा तंगाय दं सिनि कब्रक जरा सानाय दं सिनि इच्छा जों ताबे सिनाय जोंनो जबरो सेके जोंनो स्क्रिप्ट न गुनि स्क्रिप्ट न नाना बागै बाजो खानि इच्छा जागाय दं आ बागैनो जों दिनै गुरि दा कमालिया नखरि सिनि खना मा फायका आबानि सिगांबो उस्तुना अर्गानाइजेसन मुभमेन्ट खायफोरनो लाथि चार्ज सेके बुतो खाय तागो दुकुमादा खिमा दं दिनै गुरि दा खुनुका गुरि दा नखका मातनो वानसुदि चबा कतर नाय वानसुदि निनि चबा बाथाक दंलिया जदिन जे नायमानि चबा सिनि स्क्रिप्ट न चालु खाया रिरि आंखाला किन्तु गुरि दा आसु दंलिया
abo tini phunung ka tibasa thanchane than tini phunung ka tibasa buri rok asu tongla tai sira jara asu tongla sini dimano yake demo movement nai demo koda tong movement kora tong aban sengkhani ready tong abana sawa dar jareke sini skip no runane bagai শুধু রোমান স্ক্রিপ্ট চালু খাইনে বাগে আছে না